बिथांमोना जेखि बुंबाय थाथों नाथाय जोंनि खोथाया बेसोरसै दिनै लोब बिटिसिनि सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा दिनै बिटिसिखौ बासायनायनि सार्थआव आरो जोंनि सेंग्रा सिख्लाखौ भबिष्यत खालामनांगौनि सार्थआव गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैदों। दाखालि बावैसो गंबा कलेजनि एक्स जेस बिथांमोनहा जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैदों। जों पावाराव गैया अब्लाबो दिनै सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा जाय लेखा गोरों बिथांमोनहा बिपिएफआव हाबफैदों। खारना मा बिटिसिखौ बासायनो नांगोन आरो बिटिसिआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिखौ बासायनो नांगोन। ओंखायनो बिथांमोनहा जेखि जाया बुङा मानो बुंबाय थाथों नाथाय जोंना बेल' जे जोङो बिटिसिखौ बासायनो नांगोन आरो बिटिसिआव मोनसे गोग्गो सरकार लाबोनानै स्ट्रं मोनसे सरकार लाबोनानै बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौनो नायनो नांगोन आरो बिटिसिनि ओनसोलाव जि हाराहास्ति जादों जि रायजो राजाया दुखु खस्थ' मोनदों जाहाथे बाव गोजोन मोनसे सरकार स्ट्रं मोनसे सरकार आरो रायजो राजाखौ नायग्रा मोनसे सरकार बेखौ जों लाबोफिननांगोन। इतिमयधे बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना जानजि खाफ्राबाय आरो दिनै जोङो भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय फ्राय 1000नि बारा सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै जोङो मेगा रेलि काम जयनिं प्रग्राम जों लादों। दा जोंहा रेलि जालांगोन थांनानै मोनसे जायगायाव जोंहा जयनिं प्रग्राम दङ। बाव दिनै भेरगाव ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना लोब बाहागो लादों आरो बे बिटिसि बासायनाय आरो प्रमद बर'खौ जों बिटिसिनिफ्राय जेरैखि जाया सरकारनिफ्राय बोख्लायनाय आरो बिटिसिआव गोजोन आरो मोनसे स्ट्रं सरकार लाबोनायनि सार्थआव दिनै भेरगाव ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा दिनैनि बे मेगा रेलि आरो काम जयनिं प्रग्रामाव बाहागो लाफैदों। सासेबो हायाखै सिंगल एभिडेन्स गैया बिथांमोना साख्रि होनाय। दिनै ओंखायनो बिथांमोना दाखालि बावै मा खालामदों प्राय 47,000 स्टुडेन्टफोरखौ थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय बिथांमोनहा एप्लाइ खालामहोदों। नाथाय बिथांमोना सोरनाबा गांबा एडमिट कार्ड थांदों सोरनाबा गांथाम एडमिट कार्ड थांदों माने गांबा गांथाम एडमिट कार्डनि फिस बिथांमोनहा होनो गोनां जादों। नाथाय एग्जामखौ मोनसेल' जिरायनो मोनगोन। थारमाने मा बे सिएसबिआ बिटिसिनि सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होनायनि उद्देश्य गैया। सेंग्रा सिख्लानिफ्राय पकेटनिफ्राय फैसा लांनाय बिथांमोना कौटि मा होनो एग्जाम फिसनि नामाव फिस लांबाय। बे इनजास्टिस जादों। गथ'फोरखौ फरायसाफोरखौ खनथाम खनबा एप्लाइ खालाम होननानै खनसेल' बिथांमोनहा एग्जामाव जिरायनो हागोन। बे मोनसे इनजास्टिस जादों आरो जोंहा डाउट दङ बे पस्टआ एसआइउ क्लियार गैया। ओंखायनो जाय एसआइउ क्लियार गैयैखौ बिथांमोना दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लफायनो थाखाय बिथांमोननि सिएसबि बर्डआ दाखालि एग्जाम खुंनो थाखाय एडभार्टाइज होफ्लादों। जों बेखौ बिटिसि सरकारखौ आरो बिथांमोननि सिबिएसखौ जोंनि सेंग्रा सिख्लानि लाइफजों भबिष्यतजों नोंथांमोना जाहाथे गेलेया आरो बिथांमोननि जि इन्टेनसन छात्र छात्रीनिफ्राय लुथिनाय बेखौ जाहाथे बिथांमोना बन्द खालामनांगौ बेखौ जोङो बिथांमोनखौ हुकियानि होयो। भेन्सार स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौ 6.3 नि दारै बिथांमोना बे खोथाखौ सावरायला। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव 4 कौटिनि बिजाबनि केलेंकारि जाबाय बिथांमोना बे खोथाखौ रायलाया। दा दिनै ओंखायनो फोरोंगिरिफोरनि दुखु जारलाखौ बिथांमोना बुजिया। दिनै फोरोंगिरिफोरा बिराद दुखु जारलायाव दङ। ओंखायनो जों बुंदों साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ गोसोआ बायनो नाङा। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार सरकार फैखांनायनि उनाव जोङो भेन्सार स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों नाजागोन। रायजो राजाया हाग्रामा महिलारिनि सरकार नांफिनगौ। रायजो राजाया बिपिएफनि सरकार नांफिनगौ। बिपिएफआनो मोजांमोन आरो बिपिएफआनो स्ट्रं सरकारमोन होननानै दिनै रायजो राजाया बोजबनायनि थाखायनोथ' भेरगावनि सेंग्रा सिख्लाया लोब बाहागो लाफैदों। जेरावखि थाङा बिपिएफआ सरकार गैयाब्लाबो रायजो राजानि अनसायनाय बोजबनायखौ जों मोनदों। बेखौ नोंथांमोनहाबो नुदों। ओंखायनो साफ्रोमनिबो गामि गामि हाग्रामा न'खर हाग्रामा जोंनो नांगौ हाग्रामा सरकार जोंनो नांगौ मा होनो बिपिएफ सरकार। बे गामि गामि स्ल'गान सोलिगासिनो दं आरो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोनहा बिपिएफखौ अनसायगासिनो दं।